तागै हिंका जों बिजेपि हापांनो बाहायके गाहामनो हिंका जों जे ताबो मानै दंमानि जों त्रिपुरा माथाराव फायनाय काम खायगासिनो आरो डेभलप भाई तमे खाजन ताहुक टाइप भोक्सं खाखलायाव जतं खाहाम तंना हाय नंग बाय तिनि भिडिअ कतल टप फाइव का भिडिअ थामने लुबै नक साइमा खानाय भिडिअ टपिक तामा फाटेके जों कायसे फटो नायलायनो तापर आबन तै जों किसा कक सालायनो अ फटो नुगै नरक साइमा खानाय जे बीजेपी पाइसिने एडिसि ओ 19टा सीट बाय इंगे टिपारा मथाके 9टा टाय आलगा पार्टी रखे कुन सीट से माया मान अबरं ता थुसु थुयो को इमां खनुक टंहा इमां जर्तिके बरो कटो नु हासि जों ताबर ते कायसा फटो नायनो लेवनाय इखिनरो फटो नु माखना उसगां सरारसे बीजेपी नि गरक तै लेजाकति बरस बयस जों बरस सराय प्रो पार्टी तामन साइसे मे जों सिनि थांनानै टिभि नायनानै आबसे पाया बरख बयस पार्टी पा एमने खरो बमो सायकरे बमो फंसे साया जे पॉलिटिक्स सरारनो इनक्लूड खायमानि फाडिंगे जों कायसे भिडिअ नायनो लेवनाय तापरे आम बागै थाइसे थाइनै जों सालायनो जा त्रिपुरा माथाराव फायनाय काम खायगासिनो आरो डेभलप कित सुक्रुय जों मासेया मा नोंया 5 बोसोर जों कारेन्ट सिनि दैनि बागै असुबिदा नं तंखा जों अरबो पाहाड़ अঞ্চल जों आबुनि बागै जों दाबि खायमानि एडिसि एलाकानि एरना माने एडिसि कोनो फरिया जों मानथाय सानमोन जों माया अंखाय बनन जों रिमाया जों म थानाय रिमालियाने डाइरेक्ट मा साका कोनो फनो जोंनो गाहाम खायनाय ब्रक रिया जों जे सानमानि बीजेपी सरकार से किसा जों माइखबसा सारि दं मथारनि कोनो उत्पादन क्रय जों मथारं नायमालिया आनिखौ अरन पारेका यस निको अरन पाइखा कारण खानि हाजिरा समय पाइखेब्ला इंगे ता बजे बिनो हाजिरा खायमानि रांमा बाइन सारेको सुवा वाइ मांस बाइके वा गरम पार्टी खाजिने जाबो आनि कक सामन सया कमेन्ट खायसाडी फाडिंगे जों नेक्स्ट भिडिअ नायनो लेवनाय हिंका तो जों गोबां मा पार्टी होनो जों गोबां मा खालाय फायो ताय जरावबो सिनि बुबाग्रानि फायगा जों ताय मथनो तैबो जों गोबां हिमलाय दं हा या असमय अ 5 बोसोर जों कुनु सुबिदा माया जों आजाराव हिंका ताय जों गोबां मा लामा नायो ताय सिनि सामुनुनि बागै जों ग्रेसा बरकबा ताय सिन्यां गारि गुरा पाया ए अबरंग जों नायमानि बसकांगो जे बीजेपी गवर्नमेंट मथा जे एडिसि 5 बोसोर सरकार से उन्हें बसकांताव इलेक्शन फाइट नुबो सरकार न तुबुना मुसुम एडिसि हापांगो अब तो आं मुसुंगो जेताव सजरा नुगै दंमानि अबनो नसुं नुगो बीजेपी हापांनो तागै हिंका जों बीजेपी हापांनो बाहायके गाहामनो हिंका जों जेताबो मानै दंमानि जों सलि दंमानि ल अबनो जों माइरुंगो जों फिरि मानै दङ हायाके जों सिनिब्रि रक दुखु कष्ट केबो बलं बिसिङो दंगासि बल मानो केबो बलं बिसिङो तंयारक बल माया हिंका जों सलि मानो गेस तमा करै तमा गोनां जतन समान बाक्सा बरै दङ जोंनो बसुबाय दङ या बरं बागैनो जों बाबनो साजागता दं पारान लामारक बबाहाय ताब आगिनि स्लाइ बबाहायका बा आगि बमति दं ताब बमति इंखा आगि तो हामियान दंमानि ताब सजरा हिंका तो किसे मिसा सिगन मिकन फानो माल खुंरक हिंका ओ जागा थाइतेम रक मालै सलि दंनाय बाय जावता के ताबो बसकांगो नरकनि नाहारि नुहुर माने ब सरकार फाइके गाहाम न एडिसि आम जाया अब तो जे सलि दंमानि माहान्यं उनखा थाइसिंनि कक माहाय अब तले जे नुगै दंमानि बीजेपी न गाहाम नैनो जों मावान सगु ताय गोबां मा दखान पारो हयदे निनि बाजार होजारो नंखरिबो अबन बिसिरबाग जागावो थाङै बाहान्यो नों निनि यूट्यूब फेसबुक निनि इंस्टा जत खलका हंकनो जों नुगै दङ बबो हंका बीजेपी हापांनो जेखनि सेखनि थाङै बाहान्यो बिरबितिरनाय बांगो बा बानारमनाय बांगो गोबां मा आबाहके लुकुरं आं नुगै दङ ता अच्छा बाय बाय यस ठीक कक सागा हायसि बिन बागै जतनो कमेन्ट याफा खरबादि बनो 2028 नि इलेक्शन जेसकेपनो कैंडिडेट बासने टिकेट जाथुम आनि अबन कमेन्ट जेसकेपनो अ भिडिअ मानिक साहानो सवैना अंथुम नाखाय विकास मंत्री पटफोनो बनो रजनांथु तब बनबो बीजेपी नि कायसा पटमा टने हायसि निनि बीपी नथु ताय आलका जेसपनो नेता मंत्री नथु बीजेपी बाय कुंदिना स कक हाम साइमेको जे अबरि साइमाम हाय जे बुजिनो तो बुजिखना आं ताम सानैख्या अ बरक बमतिनो जे न रांसांनि पियांर फनो बिका थुमि सानै जे बरक सब अखर टाइम मार सायाव से बीजेपी नु खाजा आसके बीजेपी लाबर हाइता
taisa ke ri suru si BJP ni hai o BJP flag hengnai ka komol suru nini nog ni je ri tongman jotono BJP flag asa ke BJP labar ta khana to election result nai jotong saimano hingke khana saimano sap painai tafano paipano je kese nongno kunta khaidi mane amte bulai tulai nok sabai lai amtro kunta khaidi ja paikha ba siring siring tonglai ta heda enjoy khailainai.